Okay. जब से देखल तो के दिल बस मसीबा Hello and welcome back to my YouTube channel. To लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बयखौबो बरायबाय लोगोफोर. लोगोफोर दिनैहाय मोनसे हारिमु बिलिफांनि भिडिअ लानानै फैदों लोगोफोर. जोंहा उदालगुरि जिल्लानि ब्रह्म धोरोमनि जितु एनुवेल कनफारेन्स बियो रौता आनसलिकआव सानथामनि हाबाफारिजों जोबनानै थांबाय आरोना. मैया लास्टमोन. बेवहाय हारिमु बिलिफाङाव जोंहा जोंनिनो बर'नि मुंदांखा आर्टिस्ट फुंजा ब्रह्म बिथांखौ लिंहरदोंमोन. बिथांनि पारफरमेन्सखौनो आङो भिडिअ शुट खालामनानै लाबोबाय लोगोफोर. नर्मेल ओरैनो जेबो ब्लग खालामलायासै. नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरदो लोगोफोर. आं बारा जेबो बुंबाय थालिया. नोंथांमोना नायलांदो. जोमै बायदि बिरबाय थाथों हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगा हारिमुनि नाजानायजों खौसेथिनि मोन्थोरजों हीरा बायदि जाना थाथों अराय मुलुगा हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि हारिमुखौ लाखिनांगौनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि गोनांथि दङ बिबान दङ जोंहा बयबो इयुन सिमांनि मसीबा
बे दोंसेखौ खननानै आङो दसे जिरायथ'सिगोन। गोबां मोसाखावरिफोर दंनो मोसाहोग्रोनो नागिरदों, बिनि उनाव फैफिनगोन दसे उनाव।
जीना सीखा बुझा जब प्यार किया रे हरिया दारू को पीना छोड़ा जीना सीखा बुझा जब प्यार किया रे जब से देखल तो के दिल बस गए का जादू चला गले हो सोरी गए जब से देखल तो के दिल